आथिखालनि दिनाव आबाद बिथिङाव सुबुंफोरखौ बारा गोसो होआबालानो सरकारि साख्रि एबा बेफार फालांगियाव बांसिन गोसो होनायखौ मुखुब नुनो मोनसै। नाथाय चिरां जिल्ला बेंटल हालामनि साहा फारसे थानाय बाथाबारि गामिनि थागिबि 60 बोसोरनिबो बांसिन बैसो जानाय सासे आबादारि मुस्रि भुपेन इस्लारिया सेंग्रा बैसोनिफ्रायनो आबाद मावनानै जिउ खांबोनानै दिनैसिमावबो मेंनाय मोनाखै। बिथाङा दासान्दि गुबुन गुबुन रोखोमनि आबाद मावदों, जेरै सबायबिमा, बहल, जिंखा, पथल, जुखाम, बानलु, फान्थाव। बेजों लोगोसे बिथाङा फोरमायदों दि मेसें जायोब्ला फुलकबि आरो बान्दा कबिजों लोगोसे आलु, बिन, गाजर बायदि बायदि आबाद मावो होननानैबो फोरमायदों। बिथां इस्लारिया सरकारनिफ्राय दिनैसिमाव जेबो मदद मोनाखै गावनि आबाद मावनाय बिथिङाव। जुदि सरकारनिफ्राय मदद मोनोब्ला गावनि आबाद मावनायखौ फेहेरनो एबा बांसिन मावनो हास्थायनायखौ फोरमायथियो। लोगोसेनो फोरमायबावदों दि आथिखालनि सोलोंथाइ गोनां सुबुंफोरा आबाद मावोबा 10 गुन आबादाव मुलाम्फा मोननो हागोन। मानोना गोजौ सोलोंथाइ मोननाय सुबुंनि आबाद मावनाय आदब खायदाफोरा सोलोंथाइ लायै सुबुंनि आबाद मावनायजों गोबां फाराग थायो होननानैबो दानि लेखा गोरों लाइमोनफोरखौ थुलुंगा होदों भुपेन इस्लारिया। नोंथांमोनहा आबाद मावनायाव मेंबाय नामा? नाथाय मेङाखै। 60 बोसोरनिबो बारा जानाय भुपेन इस्लारिया गोदो समनिफ्रायनो आबाद मावबोनानै दिनैसिम बिथाङा आबाद मावगासिनो दङ आरो नैबे समाव जों दंफैयो बिथांनि आबादथिलियाव। बे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ देखायनो खावलायदों जे बिथाङा नैबेयावहाय बानलुजों लोगोसे पथल, नैबे नोंथाङा स्क्रिनाव नुनाय जे बैसां, बेयाव पथलनि आबाद लोगोसे गुबुन गुबुन नैबे बानलु बेयाव खेथि खालामगासिनो दं। फिथाइया थायथ'वाखै। बे समाव आं आवगायदों बिथांनिफ्राय मिन्थिनो जे बिथाङा मा थांखि लानानै आबाद मावदों आरो मा मा आबाद मावदों। आच्छा आयं, नोंथाङा जे बाव गुबुन गुबुन आबाद मावगासिनो, बाव नोङो मा थांखि लानानै मा आबाद मावदों? थांखिया आं बे बोराय बैसोआवहाय एफा बुरजा मावनाङामोन, नाथाय फिसा दंबावो। बेफोरनि फरायनायखौ फोजोबनो थाखाय देग्लायसो MA फरायजेनदों। MA बोसोरनै MA फरायनानैथ' जाबावा, नेट नङाला BEd फरायजोबनांगोन। दा बिनि थांखिहाय आङो बे 62 बोसोरावबो आङो जिरायालासिनो मावख्रुबनानै बे फिसाखौ फोरोंफुंनो थांखि दङ। आयंआ गोदो समनिफ्राय आबाद मावबाय। मा आबाद मावदोंमोन आरो दिनै मा आबाद मावो? आगोलाव हादानखाय फाथो बेसर मावख्रुबबायोमोन। दा हायाबो गैला, बारि बागान गासै जाजोब्बाय, दुब्लि जाजोब्बाय। दा बेसर फाथो मावग्लुंनो राहा गैयैखाय बारिफोरखौनो खलबसेबो जायगा दोनालासिनो मैगं मावाब्ला उफाय गैया जाना फैदों। मा मैगं मावो? मैगङा बिदिनो दा दैज्लां बोथोरनि बहल, जिंखा, सबायबिमा, बानलु, दैज्लांनि फान्थाव, पथल दङ। बिदिनो मेसें जायोब्ला बान्दा कबि, आलु, फुलकबि बायदि बायदि मेसेंनि आबाद, गाजर, बिन बेफोरखौ फोरलाबायो। आच्छा आयं, नैबे नोङो बे आबाद मावनानै बिसिबां गुवार आबाद मावदों आरो बिसिबां रां आरजिनो हायो? दैज्लांनि आबादाव बिदिनो 80-90 हाजार बे 6 मासनि गेजेराव बिदिसिम फैयो। ओमफ्राय आलुनिफ्राय लानानै मार्च एप्रिलसिमाव बिदिनो 50-60 हाजार बेबायदि प्रडाक्ट खालामनो हायो। बेल'। मा हासार बाहायनाय जायो? हासारखौथ' जों गोदो गोदायनिफ्रायनो गोबोरजों मावग्राखाय आंनियावनो मोसौआ माबा दंखायो। ओमफ्राय खुथियाव ट्रेक्टर गंनै लायो। सम सम उफाय गैया आं बेसरनि कयल बाहायो, अब्लाबो आं इउरिया बाहाया। बुरथिखौ बारा बाहायनो रोंखाया, माने आबाद जाफुनायावनो होनो रोङियावहाय गोबां नस्थ' जाबोजानायखाय आं ओरैनो सोलियो। आं जेबो सहाय मोना। दा बेनो आसा खालामनानै दङ। आङो बरिं दोनो लुबैदोंमोन। एग्रिकालसाराव खबर लादों, माने जानुवारियाव खबर लादोंमोन जोंनि बेंटल ग्राम सेबक प्रेसिडेन्टआव साहानावहाय। बिथाङा फेब्रुवारियाव खबर लादों, र' होनथ'दों। बिनि उनाव आं खबर लानो रोङियावहाय बे स्किमा जोबनानै थांदों। ओमफ्राय दा इलेक्सननि उनावहाय खबर मोनगोन होनदों। दा मा जायो, माखासे आंहाबो रांखावरि गैयियावहाय, माखासे द्राफ्ट हरनो हायियावहाय बिदिनो मोना जायो आरो बिसोरखौ दसेनो लाब गैया। आंहा हालुवा जाम्बा न'आव मावसोमबाय थानायखाय बेफोरनि अफिसियेलि खबर लानो रोङिखाय गोमायो आरो। आङो पावार टिलार नांगौ मोननोब्ला, ओमफ्राय बरिं नांगौ, बेखिनियानो थोदों। मा बांसिन मावनो हागौ होनब्ला।
खामानि मावबोबाय मावबोबाय नाथाय जों नुयो आथिखालनि सेंग्राफ्रा माने लेखा गोरों जानानै खालि साख्रिल' मावो दा नोङो आयंआ सासे आबादारि जानानै जेनेबा दानि लाइमोनफ्रा जे आबादाव माबायदि स्कप दङ बा माबायदि माने माखासे क्वालिफाइड गोनां मानसिफ्रा आबादारि मावोब्ला माने बिसोरनि टेकनिकआ गुबुन हिसाबै बिसोरो जोंनिख्रुइ रासिन जोंनि फानसेयाव बिसोर 10 गुन प्रडाक्ट खालामनो हागोन उन्नति माने बिसोरो लेखा फरा गोरों बबे मुलियाव मा लिरनाय दं जोंथ' नायनोबो रोङा भुपेन इस्लारिया दिनैसिम आबाद मावदोंबाबो मेङाखै बिथाङा बे आबाद मावनायजोंनो गावनि फिसाला बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फरायनाय फिसालाखौ MA पास जाखांनायनि उनाव आरो बिथाङा B.Ed एबा PhD फोरोंनायनि थांखि लादों आरो बिथाङा सरखारनिफ्राय माबाफोर सहाय मोनोबा पावार टिलार एबा बरिं दोनायनि सुबिदा मोनोबा बिथाङा गावनि आबादखौ गुवारसिन बा बांसिन मावनायनि बिथाङा थांखि लादों लोगोसे दानि इयुन जोलै दानि गोजौ सोलोंथाइ लानाय लाइमोनफोरखौ खेथि मावनानै गोबां रां आरजिनो हायो एबा गोबां प्रडाक्सन खालामनो हायो होननानै बिथाङा बुंदों। चिरांनिफ्राय रिपर्ट खालामदों आं बड'सायाव फाखन गयारि।